कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव मोनसे सोंथि सिखारबाय थायो आरो बे सोंथियानो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा जाहोनाव कास्टम बसुमतारी बिथाङा एरख'जानाय एबा मा जाहोननि थाखाय कास्टम बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानगाराव थानांगौ जादोंमोन। बेयो गोबां रायजो राजाफोरनि गोसोनि एबा गोसो सिङाव सोंलु सिखारबाय थायो, नाथाय बिनि गुबै एबा बिनि थार फिननायखौ दासिमबो रावबो मोजाङै नागिरना मोनाखै। दा बेखौ लानानैनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुंदों जे कास्टमा मानो दुलाराय बर' फरायसा आफाद नागारनानै एबा गारनानै थांनांखो, मा जाहोनाव आबसु गारनानै थांनांदोंमोन, मानो एरख'जाखो, मा गोरोन्थि मावदोंमोन कास्टम बसुमतारी बिथाङा। नाथाय दासिमबो रावबो रोखायै बुङाखै जे कास्टम बसुमतारी बिथाङा बे गोरोन्थि मावनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एरख'जादोंमोन एबा जानगाराव थानांदोंमोन। दासिमबो रावनिबो खुगायाव रोखा फिननाय मोनाखै एबा रावबो रोखा फिननाय होनो हायाखै। दा बेनि सायाव गोबां माने सोंथि सिखारो जे कास्टम बसुमतारी बिथाङा आथिखालनि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गोबां माने नोजोर होनानै बाथ्रा बुङो, गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गोबां माने अजद दैखाङो जे स्किम मावनायाव बेस्थ' जानानै दङ एबा मुखुब जानानै दङ, सोलोंथाइनि सायाव नोजोर होआखै होननानै बायदि गोबां माने बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों कास्टम बसुमतारी बिथांखौ। दा बे समावनो सोंथि खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा जाहोनाव कास्टम बसुमतारी बिथाङा जानगार जानांगौ जादोंमोन, मानो एरख'जाखो, मा गोरोन्थि मावदोंमोन। बेजों लोगोसे आरोबाव डक्टर अनजालि दैमारनि दैदेननाय गोदान राजखान्थि एपिबि राजखान्थि हान्जानि सायावबो गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि अनजालि दैमारनि गोदान राजखान्थिया माब्लाबाबो मोगथाङाव महर मोननाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला डक्टर अनजालि दैमारिनि राजखान्थि लोगोसे कास्टम बसुमतारी बिथाङा आबसुनिफ्राय मा जाहोनाव एरख'जादोंमोन एबा आबसुनिफ्राय मा जाहोननि थाखाय जानगाराव थानांदोंमोन, बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादिनि। दिनै जों मा बिथिङाव मावफुंनो हायाखै बिनि माबाफोरखौ पइन्टखौ बिथाङा दिन्थिबानो जाबाय। कास्टम बिथाङाथ' आबसुनि सेन्ट्रेल कमिटिनि सासे सोद्रोमामोन, खिन्थु बिथाङा दिनै मानो आबसु गारना थांनो गोनां जाखो, रिटायार्डथ' लायाखै बिथांखौ एरख'दोंसो, मानो एरख'जानो गोनां जाखो। दा बे गावनि गारायखौ नुवालासे मालायनि गारायखौ दिन्थिनो थांदोंब्ला बेनिफ्राय आरो लाजिथावसिन बाथ्रा थाया। दिनै बिटिआर ओनसोलनि जेसेबां रायजो राजा दं, बर' नन बर' गासैबो इउपिपिएलनिफ्राय गोजान थाङाखै। दिनै बिथांमोना इउपिपिएलनि सायाव फोथायनाय दं आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना इउपिपिएलजोंनो थागोन होननानै गासैबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा खोथा होदों। आरो दिनै गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि गोबां सोद्रोमाफोर जोंनि पार्टियाव सेन्ट्रेल कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटि, ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटिफ्रावबो सोद्रोमा मावथि हिसाबै दं। बेनिखाय दिनै गुबुन जाथि बर'फोरजों लोगोसे गुबुन जातिफ्राबो दिनै इउपिपिएलनि सायाव मोनसे फोथायनाय दं आरो बेनिखायनो दिनै जोंनि गोरोन्थिनि थाखाय नङा, खिन्थु जायफोर एक्स एनडिएफबि दिनै गोदान पार्टि दादों, दिनै बिथांमोना आसलते एनडिएफबिनि डिसिप्लिनखौबो मानियाखै, इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै बिथांमोना जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ मावाखै। बिथांमोना मानसि हिसाबै थांनानै थानांगौनि जि दायित्व, बे दायित्वखौ बुजिया। बेनिखायनो इजिलि जिखुनु राजनितिक पार्टिनि दैदेनगिरि जाबाय इजिलि थांनानै थानो हागोन होननानै सिमां नुनानै बेखौ दादों, खिन्थु बिथांमोननि सिमां माब्लाबा मोगथां महर मोना आरो बिथांमोना खुनु दिन साक्सेस जाया। मानोना पलिटिकेल पार्टिनि साक्सेस फेलारनि बाथ्रायानो रायजो राजानि मददनि सायावसो निर्भर खालामो। रायजोफ्रा अनोबा, रायजोफ्रा मदद खालामबासो पार्टिया थांनानै थायो आरो रायजोफोरखौ फोथायहोनो हानाय लिडारशिपनिबो बाथ्रा थाबाय। दा जायफोर एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा बे पार्टि गोदान हाबनानै दं, बिथांमोनहा रायजोफोरनो मा एसुरेन्स होगोन, बिथांमोननि सायाव रायजोफ्रा बेसेबां फोथायगोन, फोथायथावनो हानाय बेबायदि क्वालिटि दं ना गैया, बे गासै बाथ्रानि सायावसो सोनारगोन। राजखान्थि गोदान जोनोम जादों, बे एक्स एनडिएफबि होननांब्ला गासैबो एक्स एनडिएफबि गैजोबा। दा एक्स एनडिएफबिनिनो माखासे खोब बारा दंब्ला बे 1% सुबुंफ्रा ज' जानानै दादों। बेनिखायनो जोंहा बुंनांगौ खोब बारा गैया, जिहेतु गासैबो व्यक्तियानो इन्डिया जिहेतु डेम'क्रेटिक कान्ट्रि, बेनिखायनो गासैबो व्यक्तिबो डेम'क्रेटिक प्रसेसजों राजखान्थि हान्जा गायसननानै खामानि मावनायनि मोनसे मोन्थाय दं, बेखौ बिथांमोना एक्सारसाइज खालामदों। खिन्थु
राजखान्थि दानायाथ' गिदिर बाथ्रा नङा खिन्थु बेखौ फेदेरनाय बेखौ फोथांना लाखिनाय बेखौ फेहेरनाया एसे गिदिर बाथ्रा बेनिखायनो रायजो राजाफोरजों मदद खालामजायो बिथांमोननि सायाव राजखान्थि हान्जा थाब्लानो बे थांनानै थाया जेब्लाहालागै रायजो राजाफ्रा बिथांमोनजों सिथाबनानै थाया बिथांमोनखौ मदद होआ बेखौ समाजसो खिन्थागोन खिन्थु मोनसे बाथ्रा बेनो जे इटिमेटलि एक्स एनडिफोरखौ लानानै जोंहा सुक्ति खालामखानाय गासिबो एनडि बेखिनिया इउपिपिएल जगदान खालामजानाय इउपिपिएलनि मेम्बार खाजोबमोन दिनै बिथांमोना मानि थाखाय गुबुन बाथ्रा साननानै मानि थाखाय गोदान पार्टि जादों जों बेखौ बुंनो हाया बिथांमोननि उद्देश्यआ मा बिथांमोननि नोजोरा मा जों बेखौ बुंनो हाया खिन्थु बेनो बाथ्राया जे पार्टि दानानै बेखौ फोथांना लाखिनो हानाय हायिया रायजो राजाफोरनि सापर्ट खालामनाय खालामैनि सायावसो दा रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन ना खालामा जिहेतु इटिमेटलि बर'फोरनि गेजेराव मोननै पलिटिकेल पार्टि दंखायो इउपिपिएल थाबाय आरो मोनसे बिपिएफ थाबाय बे मोननै राजखान्थि हान्जाखौ गारनानै बेसेबां रायजोफ्रा बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन बिथांमोननि लिडारशिपखौ मानिगोन मानिया बे गासै बाथ्रानि सायाव सोनारगोन इटिमेटलि जों थांनाय 4 बोसोराव रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हानाय खामानि मावनो हादों आरो बे हान्जायाव दिनै बर' नन बर' गासैबो सापर्ट खालामदों आरो बेनिखाय आंहा फोथायनाय गैया जे रायजोफोरा जोंखौ जोगारनानै दानि गोदान हान्जायाव थांगोन आंहा बेखौ फोथाया